दिनै बाक्सा डिभिजनाव, बाक्सा डिभिजननि सिङाव सिब्रुबारि आरो बांग्रिखुसि एफआरसिनि सिङाव 386था न'खरनो दिनै हानि फोरमान बिलाइखौ जोङो रानना होनो हाबाय। गासै 1500 मानसिया एप्लाइ खालामदों, माने हा फोरमान बिलाइ मोननायनि थाखाय। माखासेया बिसोरनि गावबा गावनि टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बेखौ दाबो जोङो होनो हायाखै। बेखौ खामानिया नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। दानिया बाथ्राया जादों, जाय बड'लेण्डखौ मोननो थाखाय, काउन्सिलखौ मोननो थाखाय एसेबां बोसोर बोसोर आन्दलन खालामनानै हाग्रामानि दैदेननायाव थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव नैथि बर' एकर्डनि गेजेरजों बिटिसिखौ लाबोनो हाबाय। अब्लाबो हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफ सरकारा बर'फोरनि हानि जेंना, गुबुन गुबुन जाथि जनगस्थिफोरनि हानि जेंनाफोरखौ मालाबाबो गुरुत्थ' होआखैमोन। जायनि जाहोनाव नियमाव सोरबाया हा मोननांगौ, बेखौ अफिसारफ्रा होनायखौल' बिथांमोना गुरुत्थ' होदोंमोन। मानोना बिथांमोना हा होनायनि जायगायाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ लोंहोनानै, जौ जुवा गेलेहोनानै, एन्टि ससियेल एलिमेन्टखौ इनभल्भ खालामनानै, लेखा फरायनायनिफ्राय जानगार होनानै समाजखौ अमा गादि लाहोनायनि थाखायल' बिथांमोना खामानि मावबोबाय थादोंमोन। गतिके जोंनि सरकारा टटेलि नर्थ पल साउथ पल बायदि डिफारेन्स दङ। हाग्रामाया साउथ पलबा जोङो नर्थ पल, हाग्रामाया नर्थ पलबा जोङो साउथ पल। मानोना जोंनि आइडिअल'जि, जोंनि प्रिन्सिपल, जोंनि डिसिप्लिना हाग्रामानि बिपिएफ पार्टिजों मालाबाबो गोरोबा। सिगांनि समाव नोंथांमोना गोबां मोनबावै दं, बेफोरनि थाखाय माबा मोनसे राहा लाबावगोन? 2025 मायथाइनि जोंनि काउन्सिल इलेकसननि सिगां गासैबो जाथि जनगस्थिजों लोगोसे बर'फोरनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जों थांखि लादों। जोङो बुंस'नो हाया जों बेसेबां पार्सेन्ट हागोन, अब्लाबो जोङो 100% हायाब्लाबो 80-90% जोङो हानि जेंनाखौ फोजोबनायनि थाखाय थिरांथा लादों। खालामनाय नङा होमबा?